everyone, welcome back my YouTube channel. So guys, today I'm so excited. That's why teachers day also coming now. That's why today I am dance practice. Let's go dance video. But angna para jaket deh, para jaket. Daya ngemusane praktisku खालायखांबाय दायो आङो मेंबायबो बेखायनो दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय लेखा फरायसै आं मोसानो प्रेक्टिस खालायनायखौ आङो नोंथांमोननो खोन्थाजोबनो हायासै थेवबो एसे खोन्थाबाय आरो खिन्थु बारा जायाखै दे प्रेक्टिससो नालाय बेखायनो बारा जायाखै नै आंना एग्जाम जागासिनो दं नालाय बेखायनो स्टाडि खालामनोसै मोसानायाबो बारा जायाखै दे स' गाइस नोंथांमोना आंनि आइखौ नायो नामा गाबोल' सोना नानि नै बलखौथ' नायखायो हाव सोना चु I see my sister. My sister is always only crying. She's name is Lady. She's my sister. See, Lydia Bosomatari. Always crying. I'm saying crying. Oh, sorry. And looking mobile also. Small looking. See? So guys. जा क्यूट का सोरबादि नुयो गाइस नोंथांमोना आंनि आगैखौहाय मामि बादि नुयोना आं बादि नुयो आंजोंथ' जा मोजां थाखायो बियो आयु गिलिर जाथारबायालाय सोना बाय आयु लेडिया बसुमतारी लेडिया नामा मोजां नुगोना नोङो गाइस खोन्थाबानो जाबाय कमेन्टआव आयु जोंना नानिया क्यूट मा होनो जोंना परिखाबो जाबाय थादों नालाय बेनिखायनो आङो दायो स्टाडि खालामनोसै Thank you for watching my video. Please like and subscribe and support my video. Thank you for bye bye.